आं आंनि फिसालानि जाफुंसारनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननाया अराय समसिम थाबाय थागोन। आंहा मोनसे मिजिं दङमोन, आसा दङमोन उन्दैनिफ्रायनो आं बे फिसाखौ सानसे समाव गुन गोनां अफिसार जाहोनो हानाय माने हागोन होननानै आंहा साननाय मोनदांनाय दङमोन आरो बिमा हिसाबै। मानोना आं बे गथ'खौ उन्दैनिफ्रायनो अमायिक आरो जोबोद माने थान्दा मगजै सोलिबोयोमोन बे गथ'आ। रागा दुगा खैखा जेबो गोसो खालामा, दावराव दावसि खालामा, जिखौ बुङो बेखौ मानियोमोन। बेनिखायनो आंहा फिसानि सायाव आसा दंमोन दि बे फिसाया सानसे समाव माने सासे गुन गोनां देरहासार जानानै देरहासार मानसि जानानै फैगोन होननानै आं साननाय दङमोन आरो। नोंथाङा आं साथाम गथ'खौ फोरोंनायाव बेनोदि आं बिसोरखौ जेब्लाबो आं फरायनोल' थुलुंगा होयो। बिसोरो बिदा बिनानाव साथामजों मालाबा ओरैनो गेजेराव नांलायनाय बुलायनाय जाबाबो आं बादा होयोमोन, बेबायदि खालामनाङा, बयखौबो समानै दोनोमोन। सोरबा सासेया दाय खालामदोंबाबो आं साथामखौबो पानिसमेन्ट होयोमोन, ओमफ्राय साथामखौबो समानावनो बुजायनानै दोनोमोन। आं बिसोरखौ जेब्लाबो फरायनो होयोमोन आरो बिसोर बुङोमोन जे फरायनाय समावबो, आयै आंखौ एसेबां टाइमाव फोजा होनना बुंबा जाय टाइमाव थि खालामदों बे टाइमाव आं बिसोरखौ फोजायोमोन। फोजानाय लोगो लोगो बिसोरो ओरैबायदि सांग्रांमोन, साथामबो जाय फारा फारि फरायोमोन। ओंखायनो आं फरायनायखौ आं जोबोद मोजां मोनो। जेसे हागौ नोंसोर फराय, जेसेबां खस्थ' खालामनांगौ आं खालामगोन, नोंसोर आंनि खस्थ'खौ नोजोर दाहो, नोंसोरनि फरायनायावल' नोजोर हो आरो नोंसोर जि थांखियाव आवगायनो नाजादों बे थांखिसिम आवगायलां होननानै आं बिसोरखौ थुलुंगा होयोमोन। साथाम बेथ' जथेस्थ' आंखाल जादों, थेवबाबो आं बे आंखालखौ बिसोरनो फुरायै मोनदांहोआलासेनो बिसोरखौ आवगायलांहोदों आरो। थेवब्लाबो बिसोर मोनदांदों। किसुमान खोथाखौ आं बुंथिनो गोनां जायो, माने जोंहा माने बिफायाबो माने रुंसारि जालांबाय। बिनि उनाव माने आं ओरैबायदि प्रब्लेम जाबाय, माने किसुमान खोथाखौ खोन्थानानै बुजायनानै दोनोमोन आरो। जेनै ओरैबायदि फैसा थाखा प्रब्लेमखौबो आं फ्राय बुङा नङा बुङोमोन। बे हिसाबै जाहाथे माने गथ'फ्रा गोलाब गोसाब बाहायालासिनो, माने उरायलाबायालासिनो गावखौ धर्ज हमो, बेबायदि हिसाबै आङो स्लाइटलि बुङोमोन आरो। नोंसोर ओरैबायदि फैसा थाखाखौ खरस खालामनाङा, ओरैबायदि नांगौआवल' बाहाय, ओरै होननानै बुङोमोन आं। बेबायदि हिसाबै आंनि बे साथामबो फिसाफ्रा आंनि जि बाथ्रा बुङो बेखौ खोनासंनानै बिसोरो सोलियोमोन आरो। गुबुनफोरबायदि माने हायलाब हायथाब गोलाब गोसाब थाखा फैसा बेब'हार खालामामोन, लिमिटै सोलियोमोन। बिफाया मा मावो? बिफाया गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन। नोंथाङा दा मा मावो? आं जेबो मावा, आं न'आव गथ' गथायखौनो दिथा खालामो। गायनाय फुनाय बेबायदि गैया। बारि दङ, बे बारियाव आङो दासान्दि आङो गय गायनानै दोनबाय। सिगां खालामाखैमोन बेफोरखौ। आङो बिफा थैनायनि उनाव आङो 6 बिगा गय बागान खालामदों। खरसे फुख्रि दङ, बेनिफ्राय न' बिथायाबो 3 बिगा, बेखिनियानो आरो। बेनि गेजेरजों आं बेखौनो सानोदि जोंनि बर' बिमा हारिखौ जेब्लाबो आं सांग्रां जाजानो लुबैयो। मानो होनोब्ला गथ'फोरनि दावगानाया, फिसाफोरनि दावगानाया बिमानि सायाव सोनारो। बिमाया जेब्लाबो फिसाखौ नोजोर होनांगौ, बबेथिं मा खालामदों मा खालामा, बे नोजोर होनाया बिमानि दायित्त' आरो सेकेन्डआव बिफानिबो थायो। जों बिमा जानानै फिसाखौ जेब्लायबो सांग्राङाव लाखिनांगौ जे बबाव थांदों, बबाव गेलेदों, बबे समाव फरायनांगौ, बबे समाव जानांगौ, बबे समाव दुगैनांगौ, बबे समाव उन्दुनांगौ, बे समायखौ बिमा जानानै बिमा हिसाबै नोजोर होनानै माने थिग थियारि खालामनांगौ आरो। आं बेखौनो सानो, माने जोंनि दा सोलिबाय थानाय समाव जेसेबां गथ' गथायफ्रा, बर' फिसाफ्रा माने आनि थानि फाल्थुं बायदिसिना जालांदों, बियो बिमा माहारिनि सांग्रांथि गैयैयाव जादों होननानै आं सानो। ओंखायनो आं बिमा माहारिखौ सानो जे बिमा हिसाबै गावनि फिसाखौ बयबो गावबा गाव नोजोर हो आरो सोलोंथाइनि बेलायाव मोजाङै दिथा होनानै सोरां लामाजों दैदेनलांनांगौ होननानै आं सानो।